फाग्ला नालाय फैना ओइ ओरै फैनांगौ ओमफ्राय मैदेर खिजों हेल' गाइस वेलकाम टू माय यूट्यूब चैनल नोंथांखौ आंनि यूट्यूब चैनलाव बरायबाय ओमफ्राय नोंथांमोननि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअ जाहैबाय लोगोफोर ब्लग भिडिअसो जागोन ओमफ्राय जोङो मोनसे जायगायाव बैग्रि जानो थांनो नागिरदों बेयो हाग्रायाव ओमफ्राय बिराद बैग्रि दं जों दा बैग्रि जानो थांगासिनो दं ओमफ्राय लोगो फैगासिनो दं ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबाय जाबाय ओमफ्राय जों बैग्रि जाहैनायखौ नायबाय जाबाय ओमफ्राय नोंथांमोननो जायगाखौ देखायगोन जायगाखौ बिराद मोजां आरोना आरामनो जों दा बैग्रि बिफां सिङाव थानानै संख्रि फानलु लाखाजोब्बाय लोगोफोर सानै फैगासिनो दं ओरैजायनिफ्राय गामिनिनो ओमफ्राय ओरै सासे लोगो दं बेखौ लांफासै जों गासै साब्रै थांगोन ओमफ्राय नोंथांमोना भिडिअखौ इन्टारेस्ट मोनदोंबा जोबजासे नायलांबाय थाबाय जाबाय ओमफ्राय न'आवबो लाबोगोन आरोना जासे जानानै न'आव लाबोगोन फोरानगोन देनां गरम बोथोराव मा जागोन मा लोंगोन नालाय बेनि थाखायनो जों जासे जानानै लाना फैबावगोन आरो ओमफ्राय बैग्रिया दाख्लै खेनसे थांखांबाय दाख्लै थांनायाव भिडिअ बानायनाय जायाखै ओमफ्राय दिनै भिडिअ बानायबाय नोंथांमोना जोबजासे नायलांबाय जाबाय ओमफ्राय दा मना लायसै आं लोगोफोर मना ओमफ्राय दा हिनजावा नै थोरसि सुगासिनो नाहरनाय बिमा नाहरनाय बिमा नाहरलाय बिमा नाहरनाय नै आंनि हिनजावाबो खम नङालै साइस नै सेंग्राफोर नायनो नामा नै ओइ नायना लाखा दाना हिनजावफ्रा खारोलै फिसा सासे देरबाथाय नायना ला दे देनां खारबा हमनानै दोन नै नायना लाखा मोजाङै ओंखायनो दानफैनो हगारखानाबो थारला मना लाबो बिमा मना माबा लाबो नै फैबाय नै बेल हरगासिनो नै बैग्रि जायो नोंबो जायो बाबुनाफोर नै आइफनसो आइफन माखो आइफन सिंगेललै दा बाबुआ सिंगेल ना सिंगेल नंगौना नङा खिथालाय दे सिंगेल नंगौना नङा ओमफ्राय सासे नुजानो नै आंहाथ' नै हिनजाव गोनां नालाय जेन जायो नै एसे सेंग्राफोरजों लोगोफ्रानो गैया नै फंबाय जायो हा औ नालाय दा मना बेसेबांबा गिदिर रायखसनि नै बेसेबांबा गिदिर लागाव संख्रि फानब्ला बेनो माने फैसा खालिया मोनलाबायलायबाय नै इउटुबनि मानि लाथ'दोंमोन बेसेबां न' दैया मोनाव लाबायदां बेखौ लाबाय ओमफ्राय नैबे लामा बारस'ग्रायाव पुलिस थायो आरोना सब समाय हेलमेट गानना फैखानांगौ ओंखायनो पुलिस थायो बे एरियायाव बहायसो दंमोन ओमफ्राय जों नैबे बाजारखौ लाब्राबो लाखिथ'दों दा जोङो थांगोन ओरै ओमफ्राय लोगोफोर नै जों सासे लोगोनि न'आव सफैबाय ओमफ्राय बेखौ लांफागोन ना नै गय बागाना बिसिना माबायदि ओरैसिम गय बागान आरोना गय बागानजों बिराद थाखा खामायनाय नै हेलमेटखौ फुथुला एकदम फिटिं जाखाबाय माइक साइक होदोंना आं हेलमेटाव नै गय बागाना नै खय बिगा दं नोंलाय बा 16 बिगा दं टटेल बे 16 बिगानो गाय ओरैबो दंबावो ओरै गोरलै ओमफ्राय सासे दङ हिनजाव गैया लानो हागोन सिंगेलसो ना जालेद नाय मोनखारो हिनजावफोरा ज्राव नोंखौ फसायसिगोन गय मालिकनि फिसासो नै 16 बिगा गाहाम गय नुवाखै फिसा हौवा सासेल' ना नै नायख'नो हाखाया नै सेस गयजोब बियो बेफोरबो बेजों समान गय बागान खालामनो हाबाथाय सिन्था गैला आरोना लोगोफोर बोसोराव बेसेबां फैगोन नोंसोरबो अनुमान खालामनो हागोन 16 बिगा गय बागानजों ओमफ्राय हनै सालथे आं नैबेयाव नायगासिनो खिन्थु न'खौ लुवाखै नै गंसेल' लुदों माखै गयजोब बियो हाले मा होनो बेनि सायाव गय बागाननि सायाव एसे होनफैदो ओहो नै लोगोफोर नै दा जों जारमानि गंबायानो नायलांबाय थादो जों दा हाग्राजों हाबसिगोन हाग्राजों ओरै जारबार थांनो सरलपारा थांजायो ओमफ्राय नैबेजों हाबबाय जों दा जों नेपाल लगाय बर' लगाय आरोना सावथालबो दं
दा बेयाव हाबबाय नोंथांमोना नायलांबाय थादों ओमफ्राय जों सरलपारा थांजायो आरोना लोगोफोर सोरमांगा सोरबाफोर बैजों थांनो दिग्लिजों थांनो बायोबा बेजों फैनो हागोन मानो होनना बुङोब्ला दिग्लिजोंथ' लामाया आजां गाजां गाज्रिना अन्थाइ हाराव हाथावजों ओमफ्राय नैबे लामाजों बे लामाजों थाङोब्ला सोरमांगाजों थांनो हागोन आरो सोरमांगाजों थांनानै डाइरेक्ट उल्थापानिजों ओंखारहैनो हागोन बेजों थाङोबा बिजों थाङोबा जों साबसिन आरोना बिजों बारा अन्थाइ लोगो मोनलाङा बिदिनो बालासिया बाला अन्थाइ एसे गारिया सालायनो मोजां आरोना दा नोंथांमोननो आं देखायगोन आरोना नोंथाङा भिडिअखौ नायलांबाय थाबानो जायो ओमफ्राय नैबाव चार्च नै खृष्टानफोरनि नै मा जाबाय गिर्जा ओमफ्राय नै सानै सिगांबाय ओमफ्राय नै सानै जों एसे लेट जाबोदोंमोन बायदिसिना लानानै एकदम नायनो हागोन आंखौ बेयाव नेपाल लगाय बर' लगायजोब आरोना लोगोफोर नेपालबो दं बर'बो दं ओमफ्राय जों दा बै ससेयाव दखानाव मेथाइ लायबावनांगौ मेथाइ लाबोबावगोन मोनसे खोथा बेबाव बिजों फैयोब्लाना जेबो पुलिस थुलिसनि गिनांगौनि जेबो गोनांथि गैया गिनाङा आरोना मानो होनना बुङोब्ला बिजों पुलिस थाया नालाय ओमफ्राय दिग्लि गेटआवथ' पुलिस थायो बांसिना चेकिं खालामो ओमफ्राय नै सानै होननाया साथामबावसो बै बाइकजों नुहुरनाया बिसोरबो उन्दैफोर ओमफ्राय जों गिदिरफोर आरोना लोगोफोर जों गिदिर गोजा साब्रैया बैसोर उन्दैफोर आरोना उन्दैफोरखौ लाना फैफाबाय गामिनि नालाय ओमफ्राय नैबे दखानाव जों दा मेथाइ लागोन सरपति लांना जायसै नै मना गलांदों बैसिनि खिबासे सिनि मना गनाय खनना लांफासै बिसिनि मोनबाय र' नैफिनो खार ओइ साइकेल मालिक ओदिगासेल' सिनायासै नाखि दे मना गलांदोंमोन लोगोफोर मानसिखौ बारा मोजां लानाय जायासै हथात नै लोगोफोर मोनबायानो जों बियो खालासिनो आरोना बेनि गामिनि नामखौ खालासि दा ओरैनिफ्राय गामि गैला होनजायो ससे दावखोबाथाय गामि गैला आरोना ओरै साजों दं खिन्थु नैबे साइडजों गैया आरो ओमफ्राय बै फरेस्ट केम्प दं फरेस्ट अफिस फरेस्टफोर थायो दा पिकनिक जानोमोन आरोना लोगोफोर बे एरियायाव खिन्थु पिकनिक जानायनि थाखाय बिराद बेस्ट जायगा आरो बियो खुला पिकनिक स्पट खालामोबा बेखौ सरकारा नायनानै जायगाया मोजां खिन्थु बारा लाउडनि गान दामजानायनि एरिया नङा आरोना मानो होनना बुङोबा बेयाव हाग्रासो नालाय बे हाग्रा एरियाखाय खालामाखै जानो हागौ नङाबा पिकनिक स्पटनि थाखाय बेस्ट जायगा बे बेसेबांबा गुवार ओमफ्राय हरै गेजेराव बैग्रि बागान दं बिनि बैग्रिया गैथ'ला जों दाख्लै फैखांनायाव नायजोबखाबाय आरो बिनि बैग्रि गैला बिफांल'सै लांफैयो खोमा मानसिफोरखौबो मेरला जोंनि ओरै लकेल एरियानि मानसिफ्रा फैजोबो बेयावनो ओमफ्राय नोंथांमोना गारि गिदिर लानानै पिकनिक जानो फैलाबायनाङा थारमाने बे पिकनिक स्पट नङा जायगाया गासै ओरैनो बेरायफैनोबा फैनो हागोन आरो नायफैनो हागोन जायगाखौ खिन्थुबा बक्स बायदिसिना लानानै फैनानै पिकनिक जानो सानदोंबा फैनो नाङा आरोना हा ओरैनो बक्स फिसा जिबेलफोर लाना फैनो हागोन बक्स गिदिर लाना दाफै आरोना बेयो पिकनिक स्पटनि जायगा नङा नालाय नों फैथारोबाबो बेरायनाय नामै जायगा नायनाय नामै बक्स फिसा लानानै इन्जय लाना थांनो हागोन आरो जिबेलफोर लानानै नैबेनो जाजोब्बाय हाग्रा जाजोब्बाय नालाय लोगोफोर ओमफ्राय ओरै लांदां बैहाय दै दं सोरमांगा होननाय बे फुरा जों दा सरलपारायाव दुगैयोना बे दैयानो बेजों फैयो आरोना दा जों बेजों दावखोगासिनो जों बैग्रि लायग्रोसै ओमफ्राय बैग्रि लायखांनानै
जाग्रा लाबोदों बे जाग्राखौ जानोसै औ नै साथामा बाव जिरायगासिनो औ शेट बिजों थाङो सरलपारा बिजों थांजायो आरामसे बिजों थांनाय जेबो बैहाथ' लामाया गाज्रि जागोन ओमफ्राय खिन्थु हाद्रि जागोन आरो फैद' जाला खारबो नोंसोर बैग्रि जानो गोसो गैया बाबुमोन उफ बैग्रिया गैला नै एसेल'सै बे गोदै जागौमोन बुस्थुआ एसेल'सै लेबुआ गैया बिफाङानो खमथारलै बेजों औ शेट नै लोगोफोर सरलपारा थाङोबा बेबादि लामा लोगो मोनगोन आरो ना खिन्थु बैना हाग्रा सिंजोंबा बै बांसिन रिक्स बेयाव बांसिन लोगो मोनो बैनिफ्राय बेजों बांसिन मानसि थाङो दा बिदि सोरमांगा गेजेर गेजेर थांगोन मेसेङावल' थांजायो दैज्लांबा फैजानाय नङा आरो ना दैज्लाङाव दा फैखा दैज्लाङाव थांजाया बेजों मेसेंबाल' फैजायो नै बैजों हाग्रा ओरैबो बैग्रि बागान दं ओमफ्राय जों दा बैग्रिखौ 3 नाम्बाराव लायगोन 3 नाम्बाराव खालायगासिनो बैबो थांगोन सरलपारा बै ना खाथुन लानाया लामाया बेस्ट जायगाया बेनो सरलपारा दैया बेनिफ्रायसो फैयो बेजोंनो फैयो सरलपारानि दैया ओमफ्राय बाव इसेबां माने गुसु जाफैया आरो मा जायगा होनो बिदिखौ लांदां जायगाखौ मा होनोमोनलाय नै मैदेर खि राजस्थान बादि मोनो आरो नै एकदम लांदां राजस्थान हो गया मेरा बुंनाय था दै आंखौबो एसे नायदो मा हालोदाव जानानै दं बेगा फिसाबा गिदिर बाहोबाय नै माबा 5 केजिनि अभार दंबा माला आंनाव बजायजोब उफ मेंलायबाय नोंखौ आं मोजां मोनो केमेरा अलायदोंलै ओमफ्राय लोगोफोर जोंना मोनसे माबा जाबायना फट मा होनो 3 नाम्बाराव फैदों बादि मोननाया दावखोगासिनो दा 3 नाम्बारखौ गारनानै 5 नाम्बाराव सफैना दं ओमफ्राय दा सासे नेपालि बोरायनाव सोंनासो मोनथिनानै दा दावखोफिनबाय आरो 3 नाम्बारखौ गारबोबायनो जों बैग्रि जानो फैनाया हाग्रानि नाम्बारखौ मिथियाना फैबाय थाग्राफ्रासो मिथियो बबेसिमबा 1 नाम्बार बबेसिमबा 2 नाम्बार दाना जों गारबोनानै दा 3 नाम्बारखौ गारबोना 5 नाम्बारावसो दंफैयो ओमफ्राय दा उल्था गिदिंफिनबाय आरो लोगोफोर दा थांफिनगासिनो नै माखासेफ्रा हरै सालायबाय Oh my god मालाय एमफिल नालाय सिबसो गायो लहाजोबना मालाय सिबलांबाय जोंना गैया गाब्लाजोबो गथ' आइथिंसो जोंना ओमफ्राय नै लोगोफोरजों दा नैबेखौनो लांसै गोदै ना गोखै साखिनोसै र' मोनसिनाव गोखै होननाय खोनादोंमोन गोदै नङाबा फिसौ होननायसो नामा नोगोद गोखै आसार खालामनो मोजां खिन्थु नै हाद्रि एसे जाबायलै लोगोफोर नोंथांमोना बिदिखौ नायलांबाय जाबाय नै ओमफ्राय हासो खनगासिनो दे मोजां खनसालथे दे रोंना हरलाय एसे बैग्रि बिफांलाय बैग्रि बिफांजोब नाथायबा फिथाइ गैला सोर जाफैयो फिथाइखौनो मोननो थांला फोराननो थाखाय फुरा नै गावसो खेबनावनो हैस हाद्रिसो जालांबाय जंगल फोराननो थाखाय बुरजा लांनांगोन ओंखायनो नागिरगासिनो एसे मना गांनै लाबोदों मनाजों
मना गां मोननै लांनांगोन मनानै बैग्रि बिफां जोबनाय लोगोफोर नाथायबा फिथाइयानो गैला आरोना लांफैयो ना मायो सेस गायावबो मानो गायावबो सेस मोसौ जाजोबो गायनिखौ मोनखाया नै ओमफ्राय बाबा गनेश खि नै बाबा गनेश मैदेर होनो नै मैदेर खि नै लोगोफोर सोर सोर नुफेराखै नै फुरा मैदेर खि नै ओरै खुफैनांगौ ओमफ्राय मैदेर खिजों ओमफ्राय नै लोगोफोर जों दा बाव फैबाय नै दाख्लै बाव जाफैदोंमोन जों बैग्रिया बावबो बारा गैला ओमफ्राय जोङो बावनो जानोसै लाबोबाय एसे लाबोबाय नै फिरिनानै नैबाव दुन्दिया दं नै दुन्दिया बैग्रि लांनो थाखाय मना गिदिर लाबोदोंमोन मनासेखौ मोनासै नै मनाया बावनो बैग्रिया खौनो माखासे जानोसै बेखौ माखासे जानोसै नै फिरिदों दे बाबुन मोजां फिरि दे फाग्ला दालाय फैना आयौ दे मोजां खन बाबु नै जोंना हिर'आ नावलाय दै बाबु mana hale नुला माथो नै सालथाया दा बैग्रि खनगासिनो हलाय सालथाया सिफे हरलाय सालथे थामनेल होनां नै दे बाबुन दे नै मना लाबो मना गैला नै नायजाला अबस्था खाराब ओरैनो बेखार दावखोलांबाय दा ग्रोब फैफिननानै बावनो जाफैनांबाय नै दे खनदे नै बैग्रिया मेरला दं साब्रै दां ओमफ्राय नै एसे ओरै सिनार नायनो हाबावनो ओरैबो दं बागाना ओरैजाय नै जायगाया नै गाइस नै लेबु हाग्रानि लेबुथ' नङा नारें आसि होनदां नारें आसि नै फिसा ओइ नारें आसि जानोबा नारें आसि दं दाना आंखौ हाग्रा बारियाव भिडिअ बानायनो फैदों होननानै दाना बिहरदों नारें आसि बैहाय बैबो बे फाग्ला नुना सेस बैग्रिजोब बियो बैग्रि गाइस बेबो बरिया जायगाया बिदिनो बेरायफैनो ओरैनो फिसा पार्टि जानो थाखाय आरो ओमफ्राय बक्स गिदिर लाना फैनायनि एलाउड गैया बाव लोगोफोर बे पिकनिक स्पट दङ नालाय जायगाया नै सरलपारा थांगासिनो गारि गंसे थांबाय ओमफ्राय लोगोफोर भिडिअखौ बावनो दोनथ'नाय जासिगोन भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालाम ओमफ्राय थाबै लोगो मोनसिगोन नेक्स्ट भिडिअ बाय